Hello friends, Bodo बावबाय Bodo Job Info official YouTube channel दा आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा जोबोर इम्पोर्टेन्स आपडेट लाना फैदों बेनो जाबाय नोंथांमोननि ADRE एग्जामनि लोगोसे आसाम पुलिसनि फिजिकल टेस्ट बेनिफ्राय नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेशननि सायाव लेटेस्ट आपडेट लाबोदों जे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगौना नांथारा आसाम पुलिसाव जेब्ला फिजिकल टेस्टआव थांगोन आरो जुदि नांगौबा माबोरै नांगौ आरो नाङाबा मारै नाङा जों बेनि सायाव आपडेटखौ लाना फैदों दा बेखायनो फिजिकल टेस्टआ नोंथांमोननिया जानो गोनां जुलाइ दानावहाय जुदि जुलाइआव जायाबा नोंथांमोननिया सेप्तेम्बर अक्ट'बराव जानायनि चान्सआ दङ दा बेखायनो कम्बाइन रिलिज जागोन ABUB कन्स्टेबल APRO ड्राइभारजों मोनसे कम्बाइन रिलिज जागोन आरो SIआ खिन्थु एग्जामा जाग्रोगोन बिनि उनावसो फिजिकल टेस्ट जागोन कमान्ड'आ सिगां फिजिकल टेस्ट जागोन दा नोंथांमोना जेब्ला फिजिकल टेस्टआव जागोन ना अब्लाथाय मा डकुमेन्ट्सखौ लांनांगोन डकुमेन्टेसन माखौ नायनाय जायो जों डिटेल्सखौ नायनोसै दानिया कन्स्टेबल लेभेलाव दा बेखायनो कन्स्टेबल जा SI जा गासैबो सेम जागोन दा बेखायनो जोङो पस्टखौ नायगोन आरो बे पस्टआव नोंथांमोननिया बारायनायनि चान्सआ दङ मानोना रेंकखौहाय जुदि नायोब्ला हमना ला कन्स्टेबलनिफ्राय हेड कन्स्टेबल ASI हरदोंमोन नालाय अब्ला कन्स्टेबलाव एसे खालि जाना दङ पस्टआ अब्ला बारायनोबो हागौ साडेनलि बारायनो हागौ बारायबाथ' मोजां बाट अब्लाबो नोंथांमोना दानिफ्रायनो मोजां टारगेट लाबानो जाबाय 6000 थाखाय बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना पस्टआ मोननै रोखोम दङ बेनो जाबाय नोंथांमोननि AB कन्स्टेबल बेनिफ्राय UB कन्स्टेबल दा फरायनाया 10 पास बेनिफ्राय HS पास लेभेल दा बेखायनो माखासे फारागथि दङ बेखौ जोङो बुजिनांगोन दा बेनिफ्राय जोङो नायसै जे मा गोनांथि जायो नोंथांमोननि माखासे रेडि खालामनांगौआ स' बिदिबा नोंथांमोना जायनोखि फिजिकल टेस्टनि थाखाय रेडि खालामगासिनो लं जाम्पखौ एक्सेलेन्ट लाथारबानो जाबाय बेनिफ्राय हानायसेबां प्रेक्टिसाव थाबाय था नार्भास जानाङा मोनसे समाव एडमिटआ फैगोन आरो जेब्ला फैयो नोंथांमोना साडेनलि मोननो हागोन दा कन्स्टेबल UBआव HS पासनि सार्टिफिकेट बेनिफ्राय AB लेभेलाव 10 पासनि सार्टिफिकेट नायो अब्ला माबायदि नायगोन नोंथांमोना जेब्ला फिजिकल टेस्टआव थांगोन दा बेनो जाबाय फार्स्टआवनो नाम्बार 1 दङ सार्टिफिकेट नोंथांमोना एज ग्रुपनि थाखाय मा खालामनांगोन फिजिकल टेस्टआव थाङोबा एडमिट नङाबा सार्टिफिकेट अफ HSLC एबा 10 पासनिखौ नोंथांमोना देखायनांगोन जेराव बार्थडे डेट थायो अके होमबानो बे जागोन एडमिटखौ नोंथांमोना लांफाथार 10 पास लेभेलनिखौ जायखिजाया 10 पासआनो जा ABआनो जा बेनिफ्राय UB जा खिन्थु एडमिटखौ नांथारगोन अके देन फैबा सेकेन्डआव पास सार्टिफिकेट HSLCनि एबा 10 पासनि बेनिफ्राय HS लेभेलनि दा फारागथिया ओरै जुदि नों UB खालामदोंबा नोङो 10निखौबो लांनांगोन बेनिफ्राय HSनिखौबो लांनांगोन माने मोननैखौ श' खालामनांगोन अके स' बेखायनो मोननैखौबो नोंथांमोना लांफाथार स' बेनिफ्राय मार्कशिट नोंथांमोना लांफानांगोन 10 पासनिखौ बेनिफ्राय HSनिखौबो जिखु जाया नोंथांमोना लांफाबानो जाबाय बेखौहाय नोंनि फर्स्ट वाइसआवहाय नाम्बार 4आ जाबाय दानि गुबै कन्टेन्टआ बेनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ बेयाव बिनाय दं आसाम पुलिसावबो स' बेखायनो बेखौ नांसिगोन मानोना गभर्नमेन्टआ अर्डार होदों जे रेजिस्टार खालामनो होदों जायनोखि 2 जानुवारिनि सिगां एबा 2023आव एप्लाइ खालामदोंमोन दासिमबो एक्टिभ दङ नोंथांमोना नांगोन नाथाय 2 जानुवारि उनाव एप्लाइ खालामदों नोंथांमोना रेजिस्टार नाङा स' बेखायनो दानिया बेखौ नांथारसिगोन नोंथांमोना साफा केन्डिडेट्स आसाम पुलिसनियाबो गासैबो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौहाय रेजिस्टार खालामनांगोन एबा क्वालिफिकेसन आपडेट नोंथांमोना खालामनो हागोन बिनि लास्ट डेटआ 15 आगस्ट दा आसाम पुलिसाव जेसेबांनो गोजौ क्वालिफिकेसन होगोन एसेबांनो प्रमोसन लाइनाव नोंथांमोना चान्सखौ मोनगोन फिउचार लेभेलाव स' बेखायनो 10 पासआनो दाखालि HS पासबो जादों जानांगौ बेखायनो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना एड खालामबानो जाबाय बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव स' बेनिफ्राय हम गार्ड ट्रेनिं दङबा लांदो सार्टिफिकेट बेनिफ्राय नोंथांमोना BTP दङबा लांदो स्पर्ट्सनि दङबा लांदो बेनिफ्राय कास्टखौ नोंथांमोना अनलाइन जा अफलाइन जा जि आपल'ड खालामदोंमोन बेखौनो लांबानो जाबाय स' बेनिफ्राय जुदि अनलाइनबो जाबायबा बेखौबो लांफाबानो जाबाय दा हानायसेबां डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांफाजोब जाहाथे एसेबो प्रब्लेम जायैबादि BTP जा स्पर्ट्स जा NCC जा गासैखौबो लांफाबानो जाबाय दानिया फैबाय ADREनि माखासे डकुमेन्ट्सनि सायाव आरो लोगोसे एग्जामनि सायाव स' दानि ADRE एग्जामा नोंथांमोननिया आगस्ट सेप्तेम्बर अक्ट'बर बे मोनथाम दानावहाय कन्डाक्ट खालामगोन होनना बुंदों चिफ मिनिस्टारा अब्ला नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन कम्पालसरि दा जायफ्रा खालामाखै दासिमबो नोंथांमोना खालामना ला नङाबा गोबां नोंथांमोना प्रब्लेम्स जागोन बेखायनो ADREआव जायफ्रानोखि साख्रि मावनो नेगासिनो दङ कम्पालसरि बेखौ नांथारगोन सेप्तेम्बर अक्ट'बराव जुदि एग्जाम कन्डाक्ट खालामबा डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव नोंथांमोना नांथारगोन होमबासो नोंथांमोना साख्रि मोनगोन दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट